खुलुमबाय बडलेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय टेबोलाव जों सावरायनोसो लिंहरदोंमोन नाथाय हाग्रामा महिलारिया सावरायनो फैयासै सावरायनो लिंहरनायनि ओंथिया नारसोमनाय सरसोमनाय जरजुलुम खालामनाय नङामोन बे बाथ्राखौ बुंदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बे सावरायनायाव बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया नुजाथियैनि एबा बाहागो लायैनि आन्दोआव मा दंमारो थारैनो हाग्रामा महिलारिया बर' हारिनि सार्थआव खौसेथि जानायखौ लुबैया नामा हाग्रामा महिलारिनि बेबादि आखु दिन्थिनाया बर' माहारियारि आफादफोरखौ लाजि फोनांबाय होननानै बुंजायो बर' हारिनि थामोनथा रैखाथि आरो बिटिआरनि खुंथायखौ जोंनि गेजेराव लाखिनानै इयुनाव बर' हारिया सामलायलांनो हानायनि थांखिजों बर'नि मोननै राजखान्थि दोलो इउपिपिएल आरो बिपिएफ दोलोखौ ज' खालामनो थाखाय एबसुजों लोगोसे बर'नि माहारियारि आफादफोरा नाजागासिनो दं आरो बे खौसेथि जानायखौ दुलाराय बर' रायजो राजाफोराबो लुबैदों हास्थायदों इउपिपिएल आरो बिपिएफ दोलोनि गेजेराव खौसेथि लाबोनो एबा गोरोबलायनानै आवगायलांनो हानायनि थाखाय एबसुजों लोगोसे गासै मोन 16 बर'नि माहारियारि आफादफोरा हावलिनि बडलेण्ड गेस्ट हाउसआव जयै सावरायनाय जादोंमोन नाथाय बे सावरायनायाव हाग्रामा महिलारिखौ हांख्राय हरसेयावबो नुजाफैयैनि थाखाय खौरां मेलनि गेजेरजों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ दुखु मोननाय फोरमायदों आरो गोख्रों रावजों सोंखारिदों बिथाङा बुंदों दि एबसुनि बे गिदिर आगान एबा थांखिखौ लानानै गोबां दोलोनि दैदेनगिरि बिबानगिरिफोरा ठाट्टा होदों सोंखारिदों गाज्रि रावजों रायदों दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादा रायजो राजानि सार्थखौ लानानैसो खौसेथि आरो गोरोबलायनायनि आगानखौ आवगायदोंमोन नाथाय बेबायदि सोंखारि जानायाव जों जोबोद दुखु मोनदों जोंनियाव आघात नांदों होननानै बुंदों दिपेन बर'आ आरोबाव बुंबावदों दि बे मेलनि गेजेरजों बे खौसेथि आरो गोरोबलायनायनि आगान सुरनायखौ आवगायला एसे समनि थाखाय आगानखौ दोनथ'बाय होननानै थांखि लाबाय बेनि जाहोनानो जाबाय इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' आरो केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथांमोनहा बे सावरायनायाव बाहागो लाफैदों आरो पजिटिभ रेसपन्स होदों आरो खौसेथि जानायनि फारसे गोसो गुदुं दिन्थिदों नाथाय मोननै आफादजों मोननै दोलोजों सावरायनांगौआव बिपिएफ हानजाया नुजाथि फैयासै सावरायनो फैयासै बिपिएफ हानजानिफ्राय जा मिजिं दंमोन बेखौ जों बिथांमोननिफ्राय मोनासै बेनिखायनो बे सावरायनायखौ बे आगानखौ बेयावनो दोनथ'बाय होननानै गोसो गिलिरै बुंथियो आफादगिरि दिपेन बर'आ बर'नि गासै मोन 16 आफाद बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बारग' बिएलटि बारग' एनडिबि आरो गासै आङो जोंहा लिस्टआव दङ आं मुंखौ लाजोबनो हायाखै दिनै थामथि खेबनि थाखाय थार्ड राउन्ड हावलिनि बडलेण्ड गेस्ट हाउसआव जोङो जिरायदों आरो सावरायदों आरो बे गोथौ आरो गुवार सावरायनायनि उनाव दिनै जों खौरांगिरिफोरनि गेजेराव बर' माहारिनि खौसेथि आरो बर' आन्सलिकताबादि जि राजखान्थि हान्जा इउपिपिएल आरो बिपिएफ बे मोननै हान्जानि खौसेथि गोरोबलायनाय बुजाबुजिनि सायाव जोङो जि मोनसे इनिशिएटिभ लादोंमोन जि जोङो नाजादोंमोन बे इनिशिएटिभखौ लानानै जों खौरांगिरिफोरनो गुवारै फोरमायनो नागिरदों जे बयबो मिथिगौ 13 जुलाइआव आरो 3 आगस्तआव जों मोन 16 आफादा खेबनै सावरायबाय बिनि उनाव 5 आगस्तआव मोननैबो राजखान्थि दोलोनि मुरब्बि मानगोनां प्रमद बर' बिथां मानगोनां हाग्रामा महिलारि बिथां इउपिपिएल आरो बिपिएफनि बिथांमोननो जों लाइजाम हरदोंमोन लाइजामाव लिरनाय जादोंमोन जे मोन 16 आफादा बिटिआर केन्द्रिक बर' आन्सलिकताबादि जि दल दङ बे मोननै दोलोनि गुबै गाहाय दैदेनगिरि बिथां सानैजों थोंजोङै मोन 16 आफादा जों रायलायनो लुबैयो आरो रायलायनायनि गुबै जाहोना जाहैबाय जे जोङो खौसेयै बा गोरोबलायनानै बुजाबुजियै जोङो आवगायलांनो हायो नामा बर' हारिनि थामोनथा रैखाथि जातीयताबाद आरो बिटिआरनि जि जोंनि सेल्फ डिटारमिनेशननि जि अस्तित्व जि खुंथाय अट'नमि मोनदों बेखौ जोङो जोंनि गेजेरावनो लाखिनानै इयुनाव जों बेखौ सामलायलांनो हायो नामा बा दैदेनलांनो हायो नामा जेखौ बर' आइ आफा रायजो राजाया लुबैदों 35 लाख बिटिआरनि जाति जनगोष्ठीया लुबैदों दा बे लाइजाम हरनायनि उनाव
9 आगस्टआव हाग्रामा महिलारि दोलोनि पाब्लिसिटि आरो अर्गानाइजिं सेक्रेटारि रजनी बरज'वारि बिथाङा लाइजाम हरदों। बे लाइजामाव बिथांमोना सावरायनो थियारि होननानै बुंदों, किन्तु माला सावरायगोन बबेयाव सावरायगोन बेखौ स्पष्टयै बुङाखै। माखासे सोंलु बिथांमोना जोंनियाव सोंदों आरो 9 आगस्टआव जोङो गासै 16 आफादनि जानानै जोङो लाइजाम हरफिनदोंमोन जे जोङो थोंजोङै हाग्रामा महिलारि बिथांजों सावरायनो लुबैयो आरो जि एजेन्डाफोरखौ बिथांमोना लाबोदों लाइजामाव बेखौ जों टेबोलाव सावरायगोन। 10 आगस्टआव प्रमद बर' आरो उरखाव गोरा ब्रह्म बिटिआरनि चिफ इउपिपिएलनि आफादगिरि आरो आसामनि मन्त्रि बिथां सानैया मोन 16 आफादजों खुला खुलियै स्पष्टयै सावरायदों आरो बिथांमोना मोनसे प्रस्ताब होनानै थांदों। हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि सावरायोब्ला इउपिपिएल दोलोआ सावरायनो थाखाय रेडि आरो बे इनिशिएटिभखौ बिथांमोना वेलकाम खालामनानै गालांदों। दा फैयै फैयै 12 आगस्ट बारलांबाय आरो 12 आगस्ट बारलांनायनि उनाव दिनैसिम 17 तारिख हाग्रामा महिलारिनि दोलोनिफ्राय बा बिपिएफ दोलोनिफ्राय बिथांमोननिफ्राय दासिमबो फर्मेलि रावबो जोंजों फिजिकेलि डिसकासन खालामफैयाखिसै। वेरेस हाग्रामा महिलारि बिथाङा 12 आगस्टआव बरमायाव बिथाङा फोरमायदों जे एबसु आरो 16 आफादजों जोङो सावरायगोन होननानै बुंदों, किन्तु माला सावरायगोन सोर सावरायगोन बबेयाव सावरायगोन दासिमबो जोंनि गेजेराव जेबो कमिउनिकेसन गैया। बिसायख'थिया जिहेतु खाथि आरो बे बिसायख'थिखौ लानानै मोननै हान्जानि गेजेराव दान्थे बिदान्थेयाबो सोलिबाय आरो जोंनि बे इनिशिएटिभखौ लानानैबो दिनै गोबां माने दोलोनि बे दोलोफोरनि दैदेनगिरि माखासे बिबानगिरिफ्रा जोंनि बे इनिशिएटिभखौ सोरबाया थाट्टा होदों, सोरबाया जोंखौ गाज्रि भाषाजों रायदों आरो साइडे थानाय जायफोरा महान नेता बिथांमोनाबो माने जायफोरा दोलोआव गैया बिथांमोनाबो जोंखौ सोंखारिदों। आसलथे जोङो सैथो आरो खौसेथि जातीय सार्थआवसो जों बे इनिशिएटिभखौ लादोंमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादा रायजो राजानि सार्थनि माने उद्देश्यआवसो जोङो खौसेथि आरो गोरोबलायनायनि एजेन्डाखौ जोङो आवगायदोंमोन, किन्तु बिथांमोना बेबायदि जोंखौ सोंखारनायाव जोङो जोबोद दुखु मोनदों, गोथौयै दुखु मोनदों। जोंनियाव आघात नांदों जे जाय बिथांमोना गावबा गावनि प्लेटफर्माव थायो हारिनि खोथाखौ बिराद साननाय देखायो, किन्तु बिथांमोना प्रेक्टिकेलाव खामानि मावा, बबेबा खनायाव थांनानै सोंखारिनाय रायनाय आरो गाज्रि बाथ्रा बुंनायखौल' बिथांमोना गावसोरनि थांखि आरो एजेन्डा हिसाबै लानानै थानाय बै बिबानगिरि बै मावथिफोरा बे इनिशिएटिभखौ सोंखारिनाया थारैनो आनफर्चुनेट दुर्भाग्यजनक। दा खोथाया जाहैबाय दिनैनि हाउसनि गेजेरजों जोङो डिसिसन लाबाय जे नैबे जि प्रसेस बे प्रसेसखौ जोङो आपातत' जों बेखौ दिनै दोनथ'बाय, बे प्रसेसखौ जोङो मुभ खालामनाय नंलिया। कारना जाहैबाय इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर' बिथां आरो उरखाव गोरा ब्रह्म मन्त्रि बिथाङा सावरायफैबाय, पजिटिभ रेसपन्स होबाय, उइलिंनेस देखायबाय आरो वेलकाम खालामबाय, किन्तु बिपिएफ दोलोनिफ्राय लाइजामखौल' हरबाय, बिथांमोना जोंजों फिजिकेलि सावरायासै। जिहेतु मोननै आफादजों मोननै दोलोजों सावरायनांगौमोन आरो जों बुङाखै जे बेयाव 20ता गेलेगोन सरकार गारना फैनांगौ, बे एजेन्डाफोरा टेबोलाव फैगोन बे खोथाखौनो रायलायनो थाखाय जों लिंहरदोंमोन, बे मिडियायाव बुंनाय खोथा नङामोन। किन्तु दिनै बिथांमोना जि खोथाफोरखौ मिडियायाव बुंनाङा बेखौ बुंग्रोबाय आरो टेबोलाव जों सावरायनोसो लिंहरदोंमोन। बुजाबुजि जागोन ना जाया, बुजाबुजिनि आधारा फर्मुलाया मा जागोन, एजेन्डाया मा जागोन बे टेबोलावसो जागौमोन, किन्तु बिथांमोना सावरायनो फैयासै। सावरायनो फैनायनि मिनिङा बे नङा जे जों बिथांमोनखौ नारसोमगोन जरजलम खालामगोन, बे नङामोन, सावरायनोसो जों लिंहरदोंमोन। दा बेखायनो जोङो गोथौयै दुखु मोननाय फोरमायबाय। बिपिएफ हान्जानिफ्राय जोङो जि मोनसे आसा मिजिं दङमोन बे मिजिंखौ जों बिथांमोननिफ्राय रेसपन्सखौ मोनासै आरो बेखायनो बे इनिशिएटिभखौ जोङो स्टप खालामबाय आरो हाग्रामा महिलारि बिथाङा टाइम एन्ड एगेन मिडियायाव बुंदोंमोन जे एबसुआ बिबान लानानै थांदोंमोन प्रमद बर' हाग्रामा महिलारिखौ रायलायहोनायनि, एबसुआ मावफुङाखै। बर' थुनलाइ आफादनो आफादगिरि मानगोनां सुरन नार्जारि सार आरो नीलकण्ठ गयारि गाहाय नेहाथारि बिथांमोनखौ लिंनानैबो बिथाङा बुंदोंमोन, रबिराम नार्जारिखौ लिंनानै एबसुनो खिन्थाहै एबसुजों रायलायहै होननानै बुंदोंमोन। मिडियायाव सेभारेल राउन्डस बिथाङा बुंबाय, किन्तु दिनै बिथाङा गावनो स्वयं फिजिकेलि बिथाङा रायलायफैयैया बे जोंनि थाखाय दुखुनांथाव आरो मोनसे गिदिर आघात होननानै बुंनांगोन
आरो माहारि आफादनि फारसे मोनसे डिसअनार आरो मोनसे ड्रामाटिक नाटकीय बे मोनसे माने परिस्थिति बिथाङा बे परिस्थितियाव खोथाफोरखौ बुंदोंमोन जों बेखौसो दिनै साननो बाध्य जादों जोंहा रावनिबो सायाव आक्षेप गैया रावनिबो सायाव जोङो माने बेबायदि माने गाज्रि बाथ्रा बुंनो जोङो सानाखै रायजो राजाया बिबेसना खालायगोन जे सोर रेसपन्स होखो आरो सोर रेसपन्स होआसै सोर रायलायफैखो आरो सोर रायलायफैयासै जों रायजो राजानि बर' आइ आफाया जेखौ बिराद गोसो गुदुङै नेनानै दङमोन जे खौसे जागोन जातीय अस्तित्व बिटिआरनि फिउचार जोंनि अट'नमि जोंनि सिक्स सिडिउल बिनि सार्थआव बे नेनानै थानाया दिनै थारैनो माने फाइनालि मोगथाङाव जाफुंनाय महराव फैयाखिसै रायजो राजानो जों हगार जाया बिनि बिबेसना खालायगोन मोननै दोलोआ रायलायगोन ना रायलाया बिनि सिद्धान्तखौ जोङो मोननै दोलोनि मुरब्बी आरो बिथांमोननि दैदेनगिरिनि कर्टआव जोङो हगारनानै होबाय आरो सिटुएशना कम्पेल खालायोबा बिटिसि इलेक्शन जोबखांनायनि उनाव रिजाल्टआ फैनायनि उनाव जुदि बे दोलोफोरा जोंखौ खावलायोबा सिटुएशना वाइन नेसेसारि जोंखौ जुदि बाध्य खालायोबा जोङो इयुनाव इउनिटि आरो एलायन्सखौ लानानै जोङो बिबेसना खालामनो थाखाय सानफिननो थाखाय जोङो बाध्य जागोन आरो बिनि थाखाय रेजोलिउसन जों मोनसे लानानै दोनदों 2020 मायथाइयाव लाइजाम हरनायखौ जों मोनाखै जोङो बेखौ खोब क्लियार आरो लाउडलि जोङो स्पष्टीकरण होदों बिथांमोना बुंदों जे एबसुनि बै समनि एडभाइजार मनेस्वर दैमारिनो लाइजामखौ हरदोंमोन अफिस सेक्रेटारि बिपिएफनि गजेन्द्र दैमारिया दा मनेस्वर दैमारिखौ आं सोंदों जे नोंथाङा लाइजामखौ मोनदोंमोन नामा खारन बै समाव गाहाय नेहाथारिया लरेन्स इस्लारिमोन आथिखालनि क'क्राझारनि एमएलए बिथाङा बुंदों जे आं लाइजामखौ मोनाखै आरो मनेस्वर दैमारिखौ आं सोंदों जे नोंथाङा लाइजामखौ मोनदोंमोन नामा बिथाङा बुंदों जे लाइजामखौ मोनाखै आरो गजेन दैमारिया सोरनो होफैदोंमोन आरो दिनै 2024आवबो इउनिफिकेशननि थाखाय 4 राउन्ड बिपिएफ इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा दिल्लीयाव गुवाहाटीयाव क'क्राझाराव धालिगावआव रायलायदों बै समाव लाइजामनि मेटारा फैयाखै 2020नि उनाव 2025 5 बोसोराव लाइजामखौ नुवाखिसैनो जों किन्तु दिनै नैबे इउनिफिकेशननि जि लाइजाम हरबाय बा एलायन्सनि जि लाइजाम हरबाय बे टाइमाव नाटकीय भाबै 23/12/2020 नि लाइजामखौ सोरबाया ससियेल मिडियायाव आपल'ड खालामबाय आरो नोंथांमोना बयबो मिथिगौ 7 आरो 10 डिसेम्बराव इलेक्शन जादों 12 डिसेम्बराव काउन्टिं रिजाल्ट फैदों 15 डिसेम्बराव वोट टेकिं लादों आरो एलायन्सआव सरकार दादों न' डाउट बै समाव सावरायनाया जादोंमोन जे इउपिपिएल आरो बिपिएफ ज' सरकार दाजायो नामा गुबुन गुबुन लेयाराव टेबुलाव नङा फर्मेलि नङा रायजो राजानि गेजेराव मोनसे सरसा सोलिदोंमोन दा 15 डिसेम्बराव वोट टेकिं लानायनि उनाव हाइकर्टआव बिपिएफ दोलोआ पिटिशन होदों पिटिशननि आधाराव हाइकर्टआ महामान्य हाइकर्टआ मोनसे टाइम होदोंमोन 26 डिसेम्बराव फ्लोर टेस्ट जानांगौ आरो बे फ्लोर टेस्टआव जि रिजाल्ट फैयो बिनि सिद्धान्त जागोन बे फ्लोर टेस्टनि सिगां अलरेडि सरकारानो जाखाबाय बेयाव बिदि परिबेसानो गैला किन्तु 23 डिसेम्बराव बिथांमोना लाइजाम हरनाय देखायदों आरो लाइजामखौ मोनोबा जों डेफिनेटलि रेसपन्ड खालामगौमोन जोंहा फुल रेसपन्सिबिलिटि दङ जातिनि सार्थआव जों आनसलिकताबादि शक्तिखौ ज' खालामनाया जोंनि थांखि दा बेखायनो दिनैनि डिसिसननि गेजेरजों दुलाराय बर' माहारि बिटिआरबासिनि रायजो राजानो जों फोरमायबाय जोंनि जि एलायन्स आरो बुजाबुजिनि जि इनिशिएटिभ बे आपातत दिनैनिफ्राय बन्द जाथ'बाय बे गैथ'लिया खारन मोनसे दोलोआ फैबाय मोनसे दोलोआ फैयाखिसै मोनसे दोलोआ रेसपन्स होबाय मोनसे दोलोआ रेसपन्स होआखिसै लेटार हरनानैनो बिथांमोननि दायित्वखौ फोजोबबाय आरो बेखायनो फार्दार जिहेतु दा बयबो फिल्डआव ओंखारबाय दान्थे बिदान्थेया आराम्भ जाबाय जोङो बेखौ जोङो कन्टिनिउ खालामनो सानाखिसै फैबाय थानाय रिजाल्टनि उनाव मा जायो जों बिनि सायाव निर्भर खालामसिगोन किन्तु मोनसेद' आफादा हारिनि सार्थ हारिनि अस्तित्व हारिनि इस्यु एजेन्डाखौ लानानै जों ज'यै खामानि मावलांगोन आरो बिटिआर इलेक्शनाव कुनु कनफ्लिक्ट भायलेन्स बुलाय सुलाय जाया फ्रि एन्ड फेयार जाहाथे भटिं आरो इलेक्शन जायो भारत सरकार आसाम सरकार इलेक्शन कमिशनखौ जोङो बे मन्चनिफ्राय खावलायबाय गोजोन्थों